हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो माखासे खौरांफोर जथायनानै लाबोदों आरो बे जथायनाय खौरांफोरखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। गासैखौबो डिसक्रिपसनाव हाबफिननानै नायफिननो हानाय जागोन। दा फैदो फारि फारि बेयाव मा खौरांफोर बाहागो मोनदों। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन जे BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनाय। दा बेयाव बुंनाय बादिब्ला बिथाङा BPFआ सेथियाव बे बाराव सरकारनि हेंथा हानजा जानानै खामानि मावलांगोन बेखौ बुंदों आरो नैथियाव BPF हानजाखौ रायजोफोरा एसेबां अनसायनानै मोन 17टा सिट एबा मोन 17टा बिजाथिफोरखौ जे देरहाहोनो हाबाय बिनि थाखाय बिथांमोना साबायखर बावहरदों रायजो राजाफोरनिसिम। बेनिफ्राय 3 नम्बराव बिथाङा बुंदों 2021 मायथाइनि आसाम एसेम्बलि बिसायख'थिनि थाखाय थागथियारि खालामनाय जाबाय होनदों BPFआ। आरो बिनिफ्राय ब्रैथियाव बुंदों बिथाङा BPF हानजानिफ्राय जायफोरहा गुबुन गुबुन दोलोआव हाबदों बिथांमोनखौ एक्सपेल खालामनाय जागोन होनदों। इयुनावबो बिथांमोनहा बेवहाय खाबु मोनफिननाय नङा, बे बाथ्राखौबो बिथाङा रोखा खालामखादों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2 हिसाबै आसामनि गाहाम खौरां दि आसाम रायजो काबादि एकाडेमि गायसननाय जाबाय आरो बेखौ सयगावआव गायसननाय जादों आसामाव। रबिबारखालि साउथ कामरुप काबादि मुंनि सोलोंथाइ मिरु गायसननायनि गेजेरजों बे हाबाखौ काबादि गेलेगिरि रबिता राभानि दैदेननायाव मावफुंदों होननानै खौराङाव नुनो मोननाय जादों। दा बे मोजांनि खौरां। बिनिफ्राय दंबावो मोनसे नाम्बार 3 हिसाबै 2 जादों, बे 3 मोन। UPPLनि जथाय सरकार गोदानाव गासै हाबाफोरखौ फैगौ 23 दिसेम्बरनिफ्राय जागायगोन होनदों आरो बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' बिथाङा। आरो बेजों लोगोसे खौरांगिरिफोरनि सोंनायाव MCLA फोरखौ शिलंआव लांनायनि खोथाखौ सोमोन्दो लाखिना बुंदों बिथांमोनहा जे बिथांमोना बेरायहैदोंसो होनदों। मानोना सरकारनि गासै बिबाना रानजाजोबाखै। बिबान मोनना सरकार सालायोब्ला रावबो EM एबा MCLAआनो बायजोआव थांनो मोननाय नङा होनदों आरो काउन्सिलनि गाहायनि गनायथि लानानैसो थांनो हानाय जागोन होननानै बुंदों बिथाङा। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4, बेवहाय गोजोनथाव रादाब दि भारतआवबो आयना एबा ग्लासनि दालां जासिगोन होनदों आरो बेखौ फैगौ 2021 मायथाइनि मार्च दानाव बेखेवनाय जागायगोन होनदों। आरो खौराङाव मोननाय बादिब्ला बेखौ उत्तराखन्ड रायजोनि ऋषिकेशआव थानाय गंगा दैमानि सायाव बानायनाय जादों होनदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 5 हिसाबै चिरांनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सिभिल हस्पिटालाव हरखाब प्रमद बर' बिथाङा दावबायदों आरो दावबायनायाव नुनो मोन्दों गोबां देहा फाहामग्रा आइजेंफोरखौ बाहायालासेनो गोबाव समनिफ्रायनो ताला मारिनानै दोननाय आरो फाहामसालिनि गासै मावगिरिफोरखौ सम मथै फैयैखौबो बिथाङा खावलायदों आरो बेफोर गासैबो दोननाय आइजेंफोरनि सायाव बाहायनांगौनि थाखाय बिथाङा गोख्रोङै बिबुंथि लाखिनायखौ नुदों। बेनिफ्राय नुगोन लास्टआव जे इन्डियान पस्टेल बिफाननि GDSनि सायख'जानाय बा सेलेक्सननि जेनाखि मेरिट लिस्ट बेयो ओंखारबाय। बेवहाय मोननैमोन, बे जाहैबाय दङमोन जायफोरा एप्लाइ खालामदों मेट्रिक पासनिमोन, बियो पार्सेन्ट वाइस जायफोरा एप्लाइ खालामदों बिथांमोना मिथिखाबाय जानो हागौ। दा बे हिसाबै बाहाय पस्टेल मास्टार बेफोरनि पस्ट दङमोन। दा बेखौ होनाय जाबाय, रिजाल्ट होनाय जाबाय। मेरिट लिस्ट गावबागाव डाउनलड खालामनानै नायनो हानाय जासिगोन। दा बेनि लिंकखौ डाइरेक्टलि थांनो हानाय बायदि डिसक्रिपसनाव होनानै होदों। नोंथांमोना बेयाव हाबनानै डाइरेक्टलि नायनो हानाय जागोन आरो डाउनलड खालामनानै गावबा गावनि रेजिस्ट्रेसन नाम्बारजों आरो नामजों आरो एड्रेसफोरजों चेक खालामनानै नायनो हानाय जागोन। जाय सोरना मेरिट लिस्टआव गाखोखो बेफोरखौ नोंथांमोना नायनो हानाय जागोन। बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।